नै बड'फ सोलिदों गासैबो जोंनि बे बोरिगाव गयबारि फिल्डआव गासैबो नायनानै ला नोंथांमोना बड'फ नायनानै ला नोंथांमोना बयबो बड'फ दाबान सोलिगासिनो दङ नै बिथांमोना बड'फ नै नायनानै ला थान्दा थान्दा गासैबो गोलैदों बड'फ बयबो खोलिदों नै बिथांमोना गासैखौबो नाय नै बड'फआ नायनानै ला गासैबो नाय नै दा थन्थल बड'फखौ बाङाय सारना हो नै बिथाङा थन्थला बड'फ सोलिगासिनो दङ नै बड'फ गासैबो एभेलेबल दिनैनि दिनाव बिथांमोना